बे हाबाफारिखौ दैदेननाय चिरां जिल्लायाव मानगोनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी हाबाफारियाव बाहागो लानाय जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नार्जारि आरो हांख्रायजानाय चिरां जिल्ला एबसुनिनो बारग' गाहाय नेहाथारि चन्दन ब्रह्म मानगोनां बिथां आरो गासै जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन गुबुन गुबुन दख'रा आफाद एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन स्कुल कलेजनि जोंनि फरायसा फरायसुलि मानगोनां बिथांमोन आरो गासै हांख्रायजानाय गुबुन गुबुन दोलोर आफादनि बिबानगिरि दैदेनगिरि मावगिरि बिथांमोन आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंजों दिनैनि बे रिमाइन्डार मेम'रेन्डाम रिसिभ खालामनो फैनाय सरकारि बिफाया मानगोनां बिथां आरो पुलिस डिपार्टमेन्ट आरो हांख्रायजानाय जोंनि डिस्ट्रिक्ट पार्सन दिनै जोङो बे हाबाफारिखौ बेनि थाखायनो लादों सामलायगिरि मानगोनां बिथाङा बुंखाबाय जे नैरोजा 20 बे गोरोबथानि आबुं मोनसे खेबसेबाव भारत सरकारनिनो नखर मन्त्रि अमित शाह मानगोनां बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां बिथांनिसिम जोङो दिनै बे बनजारिनि हाबाफारिनि गेजेरजों जों बिथांमोना फैबाय थानाय समाव थाबैनो जोंनि गिदिर गोजोन गोरोबथायाव थानाय दफाफोरखौ गासैखौबो आखय आखय माने मावफुङो बेनि थाखाय जोङो दाबायदि थांनानै बे हाबाफारिखौ लादों नोंथांमोना मिथिगौ दिनै पार्लामेन्ट सेसन सोलिबाय थादों बे पार्लामेन्ट सेसननि गेजेरजों 125 माने कनस्टिटिउसनेल सिक्सिकल कनस्टिटिउसनेल जे आमेन्डमेन्ट बेखौ लाबोनांगौ जेरैखि जाया आरो बेखौ लाबोनायनि गेजेरजों पलिटिकेलखौ आमेन्ड खालामनानै बे सिक्सिकल मन पावारनि बाथ्रा सिक्सिकल फान्डिंनि बाथ्रा बा डाइरेक्ट फान्डिंनि बाथ्रा बेखौ जेरैखि जाया लाबोनांगौ बे बाथ्राखौ जोङो दिनैनि बे गामियाव जोङो लाखिदों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरा दिनैसिमबो हाजोआरि एसटि नङा बिथांमोनखौ जेरैखि जाया हाजोआरि एसटि खालामनांगौ बेखौ आरो गोरोबथायाव थाखानाय 36.3 भारत सरकारा आसाम सरकारखौ नारसिनो आरो आसाम सरकारखौ खालामनो हानांगौनि थाखाय मोनसे गोहोनि मदद खालामनांगौ बेखौ जेन भारत सरकारा खालामो बेखौ जोङो जेनेबा लोगोसे जों माने माने जे जोंनि आफाद बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ दिनैसिमबो बिथांमोना केस दङ बेखौ जेलनिफ्राय गासैखौबो उदां खालामजोबनाय लोगोसे साफ्रोमबोनि केसखौ माने फोजोबजोबनाय बे दाबिखौ जोङो दिनै लाखिदों लोगोसे जे जोंनि बर' काउन्सिल वेलफेयार काउन्सिल बेखौ फुल प्रेजेन्ट मोनसे खसाइ काउन्सिल खालामनांगौ आरो बेखौ फुल प्रेजेन्ट काउन्सिल खालामनांगौ जायोब्ला बिदि भिलेज नटिफिकेसन बेयो फाइनाल जाजोबनांगौ थाबैनो रावा हासनखौ दागामफानानै आरो बेवहाय कनस्टिटिउएन्सि नटिफिकेसन बियो थाबैनो जानांगौ लोगोसे बेवहाय इलेक्सन कन्डाक्ट खालामनांगौ बिनि उनाव बेवहाय गावनिनो मोनसे सरकार बेखौ खालामनांगौ आरो जे जोंनि बर' लाइमोनफोरनि थाखाय जे जोंनि गोरोबथा बेवहाय मेनसन खालामनाय दङमोन जे बेवहाय स्पेशल रिक्रुटमेन्ट पारामिलिटारि डिफेन्स आर्मि आसाम पुलिस बेखौ जों माने भारत सरकारा खालामो आरो माखासे जोंनि दफायाव थानाय जेरैखि अनुष्ठान प्रतिष्ठान सेन्ट्रेल इउनिभार्सिटि NIT स्पर्ट्स इउनिभार्सिटि बेफोरबायदि माखासे अनुष्ठान प्रतिष्ठानखौ जों थाबैनो गायसनो बेखौनो दाबि दैखांनानै जोङो दिनैनि बे जर'खा दलखौ जोङो लानाय जादों।